हेल' लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय नै आंहा दिनै आंनि मेरिज एनिभार्सारिनि एसे केक बानायदों जोंनि हाबाया दिनै 13 मार्चआव 15 इयार्स कमप्लिट जासिगोन बेनिनो एसे केक बानायबाय एसे पार्टी बानायसै बे बिबारा जोंनि ओमफ्राय बेयो दादा किसकिन्दामोननि ओमफ्राय बेयो आब' फिथिमामोननि बेयो आब'नि जोमामोननि ओमफ्राय बेयो निबिदितामोननि ओमफ्राय बेयो मादै बिजिन्तामोननि मोजां नुबायना जि बुरजा मानसि दङ नालाय ओंखायनो आं बावलांबायसो बेसेबां मानसि दङ जोंनि गामियाव नंगौ मम्मी अपना बै गोजौद्राय जाबायना मम्मी एक काम करो ना इधर सारे का सारे ही लगा दो फूल इधर सारे फूल लगा दो ये जा जाबाय ना जाबाय दे होमबा जोङो दोनसै दे मामिया दाहाय खेबफिनगोन ओमफ्राय गाबोननिखौ गाबोन नुगोन दे लोगोफोर बाय खांखादों नै मामिया गिदिंनानै देखायहरबाय नै मामिया केक मम्मी अभी सोच रही है कि केक को कैसे काटना है कैंडल्स जला रही है लेकिन कैंडल्स की वजह से अजीब लगेगा ना हा पिंक कलर सारे के सारे टॉडलर्स और टीनेजर्स और फिर ये दोनों हैं बेलुन होदों बेलुना मोनसेया गाबाय नै अरां बोदामजोब्बाय केन्देला माबायदि मामि टेस्टि केकआ सोर बानाया थेंक इउ जादो दे बाबाखौ itu beneran deh जादो दे कैसा है टेस्टी ये क्या चीज कहते हैं इसको ऑरेंज ये ऑरेंज गुआवा अच्छा और कौन सा केक है गुआवा का क्रश डाला है जेली क्रश ayo mau download kamu गोथाव ना मा
एनिभार्सारिनो एसे सिम्पोलनो स्पेशेल डिश बानायदों लोगोफोर, बेखौनो दा जानोसै जोङो। बिदिब्ला मा मा बानायदों दिनैनि डिशआव नोंथांमोनहा नायलांदो। हममेड बिरियानि लोगोफोर, नै बिरियानिया जानोसै। बिरियानि नैबे रायता, बोरमा बेदर, चिकेन तन्दुरि, सलाद। बिदिब्ला जाग्रोनोसै लोगोफोर जोङो। भिडिअखौ जोबजासे नायलांदो, जोंनि गोदोनि गोसोखां फट'फोर होदों।